दंफांनो नांदों माने बडियाव थांनाय मोनायाव सोरांसि हराव 3 बाजियाव बारहुंखाजों बायसिननानै उन्दुबाय थानाय बिनि बिसि सुनिता दैमारिनि मोदोम सायाव गोग्लैनायाव बियो जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो आरो लोगोसे बिजों उन्दुफानाय गावनिनो आंगो फिसौ हौवासा फिसौ सासेया गोब्राबै जखम जायो दा बे जखम जानाय गथ'खौ सरकारि हस्पिटालाव देहा फाहामथायनि थाखाय लाना थाङो दा दुखुनांथाव बाथ्रा जे बे जाथाया ओरैबायदि गिख्रांथाव जादोंमोन बेसेबांबा गिदिर दंफाङा बे उन्दुनाय बिसनायाव गोग्लैनाय लोगो लोगो माने मानसिखौनो होख्रेमनानै गासैबो रायजोफ्रा माने लोगो नांनानैसो दंफांखौ हास'नानै गोथै सहखौ दिहुननाय जायो दा बे जाथायाव ओनसोलनि गामिनि लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा माने गोब्राबै दुखु मोनदों आरो बे जाथायाव रायजो राजानि जानानै बे दुखुथिया न'खरखौ सरकारि भाबे माबा मोनसे अनसुंथाइ होनायजों लोगोसे बे आघात जाना थानाय जि गथ' बे गथ'नि गाहाम फाहामथायनि थाखाय जों बयबो सरकारनिफ्राय बा रायजो राजानिफ्राय जोंनो खावलायनाय थाबाय। दंफाङा बेसेबांसो गोजानाव दंमोन न'नि? दंफाङा प्राय उन्दुबाय थानाय न'नि प्राय 15 फुटसो गोजानावसो दंमोन, 15-20 फुट गोजानाव। बिटिआर सरकारनिसिम माबा खावलायगोन? जिहेतुके बे गामिया नैबे गोदानै सोसनजानाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव हाबसनजाबाय बिनिखायनो जों खावलायो जे बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे बे दुखुथिया न'खरखौ अनसुंथाइ होनायजों लोगोसे बे जखम जाना थानाय गथ'खौ जाहाथे गाहाम देहा फाहामथायनि थाखाय माबा मोनसे राहा लायोबा गामिनि बा रायजो राजाफ्रा मोनसे गोजोननाय थागोन। न'खरनि अबस्थायाथ' माने न' गंसे लुहांदोंसोमोन बिनि हौवाया अरुणाचलावहाय गारि सालायनो थाहैयोमोन आरो फिसाजो सासे बिना लखिमपुराव नार्स फरायहैयोमोन आरो फिसाला सासेया बावैसो आर्मियाव साख्रियाव जइन जाहैदोंमोन दा बियो जम्मु काश्मीराव दंहैयो सफैनाया बेसे गोबाव जागोन बेखौथ' मिथिनो हाला आरो न'खराव फिसाजो सासे फिसाला सासे दंमोन आरो बेयावनो न'खराव थानाय जिथुनाखि गावनि सोमोन्दो गोनां सासे फिसाजो बायदि बिनि गथ'आनो गोब्राबै जखम जादों गतिके न'खरनि माबाया बेनोसै। হয় আমি খবৰ পাইছোঁ যে আমাৰ গোপালপুৰ ৰঙাজানৰ সুনিতা দৈমাৰী নামৰ এগৰাকী মহিলা যোৱা ৰাতি ঘৰত শুই থকা অৱস্থাতে ধুমুহাত গছ পৰি তেখেতে প্ৰাণ হেৰুৱাইছে। আমি খবৰটো পোৱাৰ লগে লগে আমাৰ যাৱতীয় যিখিনি কাম সেইখিনি আমি ইতিমধ্যে কৰিছোঁ আৰু আমাৰ তেখেতৰ লগত তেখেতৰ পৰিয়ালৰ সদস্যৰ যিসকল আছে আমি তেখেতৰ লগতো কথা বতৰা পাতিছোঁ। আমি এতিয়া আমাৰ যিটো ব্যৱস্থা সেই ব্যৱস্থাখিনি কৰিবলৈ আমি আৰম্ভ কৰিছোঁ।